दिनै नेरसोन औवारि बिथांखौ लानानै फंनैसोल' बाथ्रा सावरायगोन आरो बिथाङा मानि थाखाय बे ट्रेक्टर पार्टियाव जयनिं जानो गोनां जाखो प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव नङा होमब्ला दा बे दोलोखौ बिथाङा जघन्य थगायसुला बर' जाथि फोजोबस्रांग्रा बर' जाथिनि सुथुर दोलो होनना मिथिखायो आरो बिथाङा गावबो बिराद रायबोबाय थाखायो अब्लाबो दिनै बिथाङा मानि थाखाय बे UPPLआव माने हाबनो गोनां जाखो आं माखासे जाथाय खिन्थालागोन रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय दा मानसिनि लाइफआव बाथ्रा दं नङा होमब्ला बबे समाव मा खैफोदा नुजाफैयो बेखौ रावबो मिथियालै रायजोफोर माने बे खैफोद होननाय बुस्थुखौ रावबो नुवा नालाय माने बबे समाव फैखोमानानै माने सिथाबनानै थायो बेखौ रावबो मिथिया आरो जाबासो आं ओरैबायदि जाबायलै बेफोरबायदि सानो आरो रायजोफोर नङा होमब्ला दा थिग बिदिनो दिनै नेरसोन औवारि बिथांनि लाइफआवबो मोनसे बिराद गाज्रि माने सम फैदों आरो मा जायनि थाखाय बिथाङा दिनै बेयाव जयनिं जानो गोनां जादों ट्रेक्टर पार्टियाव दा बेनो जाहैबाय मासे मोफौआ मानसिखौ बिसि गिदिर हाखराव खोख्लैनो हाखो दिनै नङा होमब्ला दा माखासे साननि सिगां नोंथांमोना नेरसोन औवारि बिथांनि फेसबुकाव थांनानै नायदों एबा नुदों जानो हागौ नङा होमब्ला बिथाङा मोफौ हमनानै लाबोनानै दिं दिं दां दां माने फेसबुकाव माने जानायनि सिगां बायदिसिना डायलग होलायनाय नुदों नङा होमब्ला दा बैखौ लानानैनो दिनै बिथाङा खैफोदाव गोग्लैदों दा बै खैफोदनिफ्राय रैखा मोननो थाखायसो दिनैनि बे गेसाव दोलोआव बिथाङा गोजोमहैनांगौ जादों आरो बिथाङा जुदि थारैनो माने सैथो गोसो मोदोम जिउ होनानै जुदि बे दोलोआव जुदि गोजोम मारदोंमोनब्ला दा बिथाङाबो बे बिराद मानलु मानला बायदिसिना बेमार आजार जानायनि माने सान्सआ बिथांनाव फैबाय आरो माने ग्रहआ साग्लोबबाय होनना साननानै लाथोंसै आरो बिथाङाबो दा बिथांजों आं ससेल' रायज्लायनो मोन्दों माने रायज्लायनो सानदोंमोन होमबाबो आङो रायज्लायनाय जायाखै आरो दा मिथिनो मोननाय बायदिबा बिथांनि जयनिं जानाय फेरेंगाजों आखाइ हमहैनाय बेफोर गासिबो माने फेकसो आरो रायजोफोर माने बै गोथौ हाखरनिफ्राय माने बबे समाव बारग'नो बेखौ साननानैसो दिनै नेरसोन औवारि बिथाङा UPPL दोलोआव रनजित बसुमतारी बिथांजों जयनिं जानो गोनां जादों रायजो राजाफोर दा रायजो राजा सापर्टारफ्रा बिथांखौ लानानै गोनो गोथो साननांगौ जेबो गैया आरो बिथांमोन बायदिया खारजोबबाबो जेबो नङा रायजोफोर नङा होमब्ला खिन्थु मा होननो जेबो खालामनो हाया दिनै आं थांगोन गोदान फैगोन नङा होमबा बान्दरमाया थांगोन सुन्दरमाया फैगोन होननाय बाथ्रा दंलै रायजोफोर नङा होमब्ला दिनै खाम्फा बरगयारि बिथांमोन बायदिया BPF दोलोखौ गारनानै बै गेसाव दोलोआव थांनानै दिनै मा मोनखो रायजोफोर बेखौनो सिन्था खालामग्रोदो दिनै टिकेटखौ लानानै बिथांमोना दावराव जालायनायसो दिनै ससियेल मिडियाआव नुदों आंनो मोनथारगोन टिकेटखौ होनलायनायसो नुदों आङो खाम्फा बरगयारि बिथांमोनखौ नङा होमबा आरो दिनै चन्दन ब्रह्म बिथांमोना दिनै बै UPPL दोलोआव थांनानै मा मोनखो रायजोफोर दिनै बिथांमोना बर' रायजो राजाफोरनि थाखाय बिथांमोना मा मावनो हाखो दिनै जाय दोलो जाय गेसाव दोलोआव बिथांमोना थांदों दिनै जाय गेसाव दोलोआव बिथांमोना दिनै थांनानै दङ दिनै बे दोलोआव बिथांमोना सेवनानै थाबाय आरो बिथांमोना सेवनायनि अनगायै जेबो रैखा गैया रायजोफोर डास्टबिनाव सोजानाय दाखोरा माब्लाबाबो माने सेवालासिनो थाया सानसे साननैब्लाबो सानसेब्लाबो बे सेवथारगोन रायजोफोर बे हले खाथां आरो दिनै गेसाव दोलोआव थांनायनि लोगो लोगो एबा आलु गेसावजों मोजां आलुआ थाफायोबा लासैनो सेवलाङो होननाय बायदि दिनै खाम्फा आरो चन्दन ब्रह्म बिथांमोना बै दोलोआव मानि थाखाय सेवनो गोनां जाखो थिग दिनै बिदिनो नेरसोन औवारि बिथाङाबो बैयाव थांनाय लोगो लोगो दिनैनि दिनाव नेरसोन औवारि बिथाङाबो बै डास्टबिननि दाखोर बायदि जाहैसिगोन आरो रावबो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ माने सापर्टबो खालामनाय नङा आरो अनसायनाय नंला आरो एबारनिफ्राय रायजो राजाफोर बेखौ नायफिनबानो जाबाय दा रायजो राजाफोर दा बैफोरखौ लानानै जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा गोनो गोथो साननो नाङा अबेबा UPPLखौबो गिनो नाङा सोरबा BJPखौबो गिनो नाङा आरो बेफोर गासिबो नर्मालसो रायजोफोर जेबो गैया माने बे BTCआव खुनु UPPL आरो खुनु BJPआ माब्लाबाबो देरहानो हाया बेवले खाथां आरो रायजोफोर दा UPPLआथ' जिर'खा दा सापस साननानै लादो लोगोफोर मोनसे पाम्पसार जानाय ट्रेक्टरखौ जेसेबांखि पाम्प होआ मानो माब्लाबाबो मा जायो बे जिनिसा माने पाम्पखौ थाहोनो हाया आरो
ओरै सुगोन ओरै गलांगोन ओरै सुगोन ओरै गलांगोन आरो बेफोरबायदिनो गलांबाय थायो जिहेथु पाम्पसार जाखाबाय नालाय माने गोदान लगायाबानो जाखाथारा आरो बे दा थिग बिदिनो दिनैनि दिनाव UPPLनि काहानिया बिदिनो जादों रायजोफोर दिनै UPPLआव थाखानि थाखाय मा जादों जोंनि रायजो राजाफ्रा जयनिं जालाहैदों मानि थाखाय दा BTCआव UPPL सरकार फैनायनि थाखाय जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा गलाम जाजोब्बाय दा बिनि थाखायनो दिनै थाइसे थाइनै होबानो जोंनि रायजो राजाफ्राबो माने बिराद लासिंसिं बिराद मुगैथाव ओरैबायदि अबस्था आरो 100 होबानो जयनिं जायो रायजो राजाफोर दानि जुगाव दा मैयाहाय माने खाथियावनो माने मा जयनिं प्रग्राम जादों आरो आं नामखौ होनला दा बै जायगायाव 100 मोनगोनलै होननानै माने जयनिं जानो लेंदों जाहैदों दा 100 मोनगोन नालाय दा जयनिं जाहैबाय लास्ट पर्यन्त सोर मा मोनखो 50 थाखा गाहामल' मोनबाय जाहैदों रायजोफोर दा बे जाहैबाय जयनिं प्रग्रामनि माने बान्था आरो दा बिदिनो गोबां बिथांमोना खायसे एथ' होगोन होननानै लेंलांजायो जयनिं जायो माने बाखि जायो बेफोरबायदिनो माने बे दोलोआव थगायनायानो जोबा आरो रायजोफोर माने थगायनाय होनदों जाय दोलोआ जुरिजेननायनिफ्रायनो थगायनाय बे ससे समाव फैमालाय माने सैथो लामाजों थांनो रोंबावो नामा रायजोफोर जुरिजेननायनिफ्राय थगायदोंबा फाग्ला बे थगायनायजोंनो बिथांमोना दिन थांगोन बबेथो मोजां लामायाव फैनांगौ जाखो आरो थगायनानैसो दिनै बिथांमोना सरकाराव फैनो हादोंमोन दा गोग्गो लामाजों फैबा बिथांमोना गाव गावखौनो माइनास खालामना लानाय जागोन ना नङा होमबा रायजो राजाफोर दा बिराद लासिंसिं दिनैनि दिनाव जेखि दोलोआनो थाया मानो बे BTCआव सरकार दानो हाया बे हले खाथां माने BPF दोलोनि अनगायै खुनु BTCआव सरकार दानो हाया बेखौ रायजो राजाफ्रा नायबानो जाबाय 100% खाथां रायजोफोर नंखायनो गोनो गोथो साननाय ओरै थांनाय ओरै फैनायफोरखौ बारहो बेफोर आखु बेफोर खामानिफ्रा मुगैथाव रायजो राजाफोरनि थाखाय आं दिनै रायजो राजाफोरखौबो दिनैहाय सोंखारिनो लुबैदों दिनै 100 थाखा होनानै जुदि गावनि भटखौ फाननो हायोब्ला गाबोन जुदि 1000 होयोब्ला गाव गावनि बिसि फिसा हिनजावफोरखौनो दिनै गासिबो फानजोबगोन जोंनि रायजो राजाफ्रा बेफोर सिदा बाथ्रा रागा जोंनानै दुखु मोननानै लाब गैया जोंनि बर' जाथि एबा बर' रायजो राजाफ्रानो जोंनि बर' जाथिखौ फोजोबस्रांनायाव गोबां मदद खालामदों रायजो राजाफोरनि थाखायनोथ' दिनैहाय मा जादों दिनै UPPL बायदि सरकारा दिनै नैबे BTCआव फैनानै जोंनि BTCखौ लोरबां थल्ल' थिंग्रिं खालामनो सुजुग मोनदों जाय दोलोआ जोंनि बर' जाथिनि मोनसे खाम्फा हिसाबै गसंथानांगौमोन बै दोलोआनो दिनै राजनिति हान्जायाव थांनानै मा जादों बै दोलोखौ हेफाजाब होनायनि थाखायनो दिनै UPPL दोलोआ दिनै सरकाराव फैनानै बर' जाथिया दिनै लासैनो सिलिंखार जाबोदों रायजोफोर सिदा बाथ्रा रागा जोंनानै लाब गैया दा दिनै गोबां बाथ्रा सावरायला दा नेरसोन औवारि बिथाङा दिनैहाय जयनिं जायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय मासे मोफौनि थाखाय बिथाङा बिराद गिदिर खैफोदाव गोग्लैदों दा बिनि थाखायनो बिथाङा दिनै UPPL दोलोआव प्रमद बर' बिथांनि ट्रेक्टरनि लिलि लाला आर'नाइ गाननो गोनां जादों आरो दा जोबनायाव सेस दिनै बिथाङाबो फिन रिकभार जानो रोङाबा BPFआव जुदि फैफिननो रोङाबा बिथांनि बे मा होनो ससियेल मिडियानि मा होनो बिदिखौ लाइफ केरियारा बेयावनो दंस' जाबाय रायजोफोर दा बेखौ साननानै लाबानो जाबाय दा दिनैहाय गोबां बाथ्रा सावरायला दा जोबनायाव मा होनो आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाथ' आंनि लाइफनिफ्राय गोजान जालांबाय दा बिदिनो आङो मोनसे गोदान चेनेल खुलिनाय जाहैबाय BRB बड' कमेन्ट चेनेल 1 दा बेखौ रायजो राजाफ्रा नुयोब्ला माने लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै अननानै आरो आगोल जे चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालामदों बेबायदिनो बे चेनेलखौबो सापर्ट खालामबाय थादो गोजोननाय थागोन आरो दा मैयाहाय आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन आंनि इउटुब चेनेलनि मुंखौ साया माया इउटुब चेनेल लादोंमोन नाथाय बेखौ आं केन्सेल खालामनानै दिनैनि दिनाव BRB बड' कमेन्ट चेनेल 1 होदेरहैनाय जाहैबाय आरो नैबे दानि गोदान चेनेलनि मुङा दा एसेयावनो दोनथ'बाय रायजोफोर थेंक इउ